बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ 31 आगस्टआ जोबथा सम, आधार बानायनाया दा गोनांथार। 31 आगस्टनि सिगां साफ्रोमबो बानायनो नांगोन आधार। गोनांथार खालामना होदों आसाम सरकारा। कर'नानि नेमखौ मानिनानै आधार मिरुआव थिसननायखौ खालामनो नांगोन। कभिडनि थाखाय थांनाय साननैसोनिफ्राय बन्द जाना थानाय आधार मिरुफोरखौ फिन खुलिनाय जागोन। बिनि अनगायैबो थागोन जायगा जायगा थांना बानायनाय राहा। कामरुप नोगोरमानि जिल्लायाव आधार थिसननायनिफ्राय थालांनाय सुबुंफोरा फिन खालामनो नांगोन खामानि। 31 आगस्टनि सिगां साफ्रोमबो आधारनि खामानि जाफुंनायनि थांखि हमना होदों रायजो सरकारा। नैथियाव दङ थिं एक्सप्रेस हिमा दासनि सिमाङा बायबाय। फैगौ टकिअ अलिम्पिकआव क्वालिफाइ जानो हायासै आसामनि खारनाय गेलेगिरि हिमा दासआ थांनाय मंगलबार खालि आइजोनि 4x100 रेलियाव बाहागो लानो हायासै हिमा दासआ। थामथियाव दङ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गोदान दिल्लीयाव थानाय इन्डिया इन्फ्रास्ट्राक्चार फाइनान्स कम्पानि लिमिटेडनि गाहाय मावख'आव मैया एमडि पिआर जयशंकर आरो डिवाइ एमडि बिथांमोनखौ लोगो हमनानै बिटिआर ओनसोलाव बिल्डिं आरो इन्फ्रास्ट्राक्चारखौ गोख्रों जौगाहोनो थाखाय गुवारै सावरायनाया जायो। आइएफसिएलआ गाहायै फरायसालि दावबायारि, गुन गोनां खामानि जौगाखांनाय, देहा फाहामसालि, दावबायारि जिरायसालि बायदि आयदाफोरनि जौगाखांनायनि सायाव खामानि मावो। फैगौ 4 बोसोरनि गेजेराव बिटिआर हालामाव गासैबो बिथिङाव गोख्रों जौगाखांहोनो बिटिआर सरकारा थांखि लायो। ब्रैथियाव दङ नोंथांमोननि बेंकआव दोनथुमनाय राङा गोमादों नामा? जुदि गोमादोंबा बिनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटनि गेजेरजों मिथिहोदों जे थाबैनो साइबार क्राइमनि जोहै 155260 बे नाम्बाराव कल खालामबानो 24 घन्टानि गेजेराव मोनफिननो हागोन, नङाबा 9132699735 वाट्सएप नङाव मेसेज खालामबाबो जागोन होननानै बुंदों। बाथियाव दङ बिपिएफ महाजननिफ्राय डाइभर्स लेटार होनायनि उनावनो सोरगिदिं बिपिएफ आरो महाजनखौ लानानै सावरायलायनाया सोलिगासिनो। महाजननिफ्राय डाइभर्स लेटार होनायनि उनावनो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया थाबैनो बिजेपिआव जयेन जानो थांगासिनो होननानै खौरां गोसारगासिनो। बेबादि समावनो मैया आयेन बेरेखा हाथियारनि सायाव बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ एनआइएआ सोंथि खालामनायनि खौराङा सोराङाव फैदों। बिनि सायाव कंग्रेसनि आफादगिरि रिपन बराया बुङो दि हाग्रामा महिलारिया खारखोमाना थानो गोनां जादों, क'क्राझारसिम दैथायनाय जादों एनआइएआ होनना। दथियाव दङ मस्ट वान्टेड ड्राग्स फालांगिरि मिथिंगा बसुमतारीखौ गुवाहाटी पुलिसआ हमदों। पुलिसनि आखायाव हमजायो मस्ट वान्टेड ड्राग्स फालांगिरि मिथिंगा बसुमतारीया। बशिष्ट पुलिस मिरु जोबथेसालिनि साखाथियाव नायबिजिरनानै मस्ट वान्टेड ड्राग्स फालांगिरि मिथिंगा बसुमतारीखौ हमनो हायो। पुलिसआ बिनिफ्राय गोबां बिबांनि ड्राग्स कन्टेनार बोखांनो हानायजों लोगोसे 10,000 रां आरो गंसे AS01EJ8735 नंनि गारि बोखांनो हायो। फोरमायनाय बादिब्ला सिगाङावबो गोबां खेब हमजादोंमोन मस्ट वान्टेड ड्राग्स फालांगिरि मिथिंगा बसुमतारीया। ड्राग्स फालांगिरिया पुलिसनि सोंथियाव बुङो दि कटाबारि लखरा नेपालि मन्दिराव दासिमबो ड्राग्स मोननाय जायो होनना। जमाल मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिनि दैदेननायाव सोलिगासिनो बे फालांगिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।